हे गाइस वेलकम माय धमाका के ब्लॉग्स यूट्यूब से मैं आप लोगों को स्वागत करता हूँ। तो गाइस दिनै वीडियो इंटरेस्टिंग धमाका रस वीडियो नङा माबो नङा आरोना सानैसो सिख्लाया दैमा बारनानै हाजो गेजेराव मा जादों मा जायाखै आं इखौ जेबो मिथिथ'वाखै आरोना लोगोफोर जस्ट भिडियोखौ मोनदों आरो नोंसोरनो ससियेल मिडियायाव देखायनो नागिरदों आरो जस्ट फेसबुकाव मोनदोंमोन आरोना सानैसो आदै बाजै माबा मादै मोना गावनि फिसाजोआ दैमा बारना हाजोआव सोरदों मा जादों मा जायाखै आं जेबो मिथियाखै भिडियो क्लिपखौ नायना लागोन ओमफ्राय आं फोरमायगासिनो। So लोगोफोर नोंसोर भिडियोखौ नायनानै गमा मोनखांदों मानि थाखाय बुजादों सिख्लाया आरो मानि थाखाय मा जादों तो आंनि हिसाबाव साननाय मथेबा बे सिख्लाया सोरबा हौवासाफोरजों थांनानै माबा माबि जालायलायदों ओंखायनो बिमा बिफाया फैनानै बुदों बिखौ बे 100% हा नोंसोर मा बुजिदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर आरोना जस्ट भिडियोआ गुसुङै बानायनाय जादों आरोना नोंसोरखौ देखायनो थाखाय जायफोर फेसबुकाव नुवाखै आंनि इउटुब चेनेलाव नुगोन होननानै लोगोसेनो बहुत गोबां सासेल' सिख्ला नङा दे बहुत सिख्ला थांदो इयाव खमसे खमथ' सानै साथामसो थांखादो सोरबा हौवासाफोरदो हमजादो आरोना बिमा बिफायाबो मोनफैदों नुदो खोमा मिथिदो खोमा सोरबा खिन्थादो खोमा ओंखायनो फैनानै इसोरखौ बुनाय जादों आरोना नों गुड जब मानो थाखाय जोंनि बर' सिख्लाफ्रा बहुत हामा जाजोब्बाय माने ओंखायनो बिदि खालामनाया थेंक इउ स' माच थ' भिडिअ एसेनोसैमोन लोगोसेनो आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा दासो खालामना लादो होनबा बाय बाय।